गोरबोनि गथ'खौ नस्थ' खालामोब्ला इसोरनि नोजोराव पाप जायोना। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबायहोनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। माखासे समनि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन, जाय बिथाङा आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, नोंथांखौ आं सिगांग्रो हामबाय होनो फोरबोनि मुङै मोनसे मोजां कमेन्टखौ लाबोनायनि थाखाय। फोरबोआ नोंथांखौ बोर होथों आरो नोंथांनो गोलाव जिबनखौ होथों। बिथांनि कमेन्टआ बेबादिमोन, 1.5 मास प्रेगनेन्ट जाब्ला मानसिनि जिउआ हाबा, अब्ला बेखौ नस्थ' खालामब्ला अब्ला इसोरनि देखायाव बेबो हामि जागोन नामा? बिथांनि कमेन्टआ बेबादिमोन। फै अब्लालाय जों बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ खोनासंनि। बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों? बेनि सिगां आं गोथार बाइबेलनिफ्राय आङो फरायनो गोसो जादों। आङो फरायगोन गितफोरनि बिलाइ 139 नम्बर 13निफ्राय आङो 18 सारिसिमखौ फरायगोन। बेयाव बेबादि लिरनाय दङ, नोंनो आंनि गोसोखौ सोरजिबाय, नोंनो आंखौ बिमानि गोरबोआव सुजुदों। आङो नोंखौ साब्बाय साननि, मानोना नोङो आंखौ गिथावथाव आरो आसरितनै बानायबाय। नोंनि खामानिफ्रा आसरित, आङो बेखौ मोजाङै मिथिगौ। जेब्ला आङो आन्दोआव बानायजादों आरो हानि गाहायसिन जायगायाव मोजाङै दोनजादों, अब्ला बे समाव आंनि सोलेरा नोंनिफ्राय आन्दो जायाखैमोन। नोंनि मेगनफ्रा आंनि जाफुङै महरखौ नुबाय आरो नोंनि बिजाबाव आंनि बानायजानाय दिनफ्रा सानसेबो जाथ'आखैमोनब्लाबो लिरजाबाय। अब्ला इसोर, आंनि लागै नोंनि कल्पनाफ्रा एसेग्राब दाम गोसा आरो बेफोरखौ जथायब्ला एसे गोबां, बेफोरखौ हिसाब खालामब्ला बालानिख्रुइबो गोबांसिन। आङो उन्दुलांनानै सिखांब्ला अब्ला आङो नोंनियावनो दङ। जोङो बे आयदानि गेजेरजों जोङो खोनाबाय, 13 सारियाव बुंदों, नोंनो आंनि गोसोखौ सोरजिबाय, नोंनो आंखौ बिमानि गोरबोआव सुजुदों। आरो बे सुजुनायजों लोगोसे बियो दिथा होयो। अब्ला इसोरा बिमानि गोरबोआवनो सुजुयोब्ला गिदिर मोनसे इसोरनि थांखि दङ। जोङो बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। बेनिखायसो डेभिडना बुंदोंमोन, 15 सारियाव बुंदों, जेब्ला आङो आन्दोआव बानायजादों आरो हानि गाहायसिन जायगायाव मोजाङै दोनजादों, अब्ला बे समाव आंनि सोलेरा नोंनिफ्राय आन्दो जायाखैमोन। सानफ्रोमबो फोरबोआ डेभिडखौ बिमानि गोरबोआव दिथा होदोंमोन, बियो अनदोंमोन। बेनिखायनो 16 सारियाव बुंदों, नोंनि मेगनफ्रा आंनि जाफुङै महरखौ नुबाय आरो नोंनि बिजाबाव आंनि बानायजानाय दिनफ्रा सानसेबो जाथ'आखैमोनब्लाबो लिरजाबाय। बेनिखायनो डेभिडना बुंदोंमोन, फोरबो, नोंनि मेगना आंनि जाफुङै महरखौ नुबाय। जाय बिमाया आंनियाव कमेन्ट खालामदोंमोन, 1.5 मास गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामनाया इसोरनि नोजोराव पाप जायोना? जाय बिथाङा आंनियाव सोंदोंमोन, आं बेखौनो बुंनो लुबैदों, डेभिडना बिमानि गोरबोआव मानसि महरावनो बियो गैथ'आमोनब्लाबो, बेनो फुरानखौनो होथ'नाय जायाखैमोनब्लाबो, इसोरा बेखौ दिथा होदोंमोनब्ला, बुंनो नागिरदों 1.5 मास गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामनायाबो इसोरनि नोजोराव पाप जायो। आङो बेखौ बुंनो नागिरदों, मानोना बिमानि गोरबोआवनो इसोरा सुजुयो होननानै इसोरनि रावा जोंनो मिथिहोबाय। मानोना डेभिडना बुंदों, जाफुङै महरखौनो नुबाय होननानै डेभिडना बुंदों। बेनिखायनो बुंनो नागिरदों, 1.5 मासल' नङा, बेनिख्रुइ बांसिन जायफोरा गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामो, बे इसोरनि नोजोराव पाप। नाथाय 1.5 मासल' नङा, बेनि बांसिन सम जानाय गथ'फ्रा मानिबा थाखाय नस्थ' जालाङोब्ला बे इसोरनि नोजोराव दाय जानाय नङा, पाप जानाय नङा। नाथाय 1.5 मासानो जाया मानो, बेनिख्रुइ बांसिनानो जाया मानो, बेखौ नस्थ' खालामोब्ला इसोरनि नोजोराव पाप जागोन।
गोथार बाइबेला जोंनो मिथिहोदों। मानोना इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय बिमानि गोरबोआवनो इसोरा सुजुयो। इसोरा प्राण होनायनि सिगांनो बियो नोजोर होयो, दिथा होयो। बेनिखायनो डेभिडआ बुंदोंमोन, नोङो आंनि जाफुङै महरखौ नुबाय। मानसि महरावनो बियो उजिथ'वाखैमोन, अब्लाबोनो इसोरा बिखौ नोजोर होदोंमोन। बेनिखायनो गाहाय सारियाव बुंदों, बेनिखायनो प्रभु नोंनि कल्पनाया आंनि सायाव एसेग्राब दाम गोसा, बेफोरखौ हिसाब खालामोब्ला बालानिख्रुइबो गोबांसिन होननानै बुंदों। अब्ला साफ्रोमबो गोरबोआव थानाय गथ'फोरखौ लानानै इसोरा गिदिर मोनसे थांखि दङ आरो गिदिर थांखिखौ लानानै इसोरा सुजुयो। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। बेनिखायनो देरमासानो जाया मानो, बेनिख्रुइ बांसिनानो जाया मानो, गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामोब्ला इसोरनि नोजोराव पाप जायो। बेनिखायनो जेरेमियानि बेलायाव फोरबोआ बुंदोंमोन, आङो फरायगोन जेरेमियानि बिलाइ 1:4 आरो 5 सारिखौ फरायगोन। फोरबोआ आंखौ होनबाय, नोंनो प्राण होआ सायावनो आङो दिथा होदों आरो नोङो सारि जाया सायावनो आङो नोंखौ जातिफोरनो लागै नाबि सायख'दों। फोरबोआ बुंदोंमोन जेरेमियाखौ, जेरेमिया नोङो बिमानि गोरबोआव नोङो मानसि महराव उजिथ'वाखैनोमोन, नोङो मानसि महरावनो नोङो गैथ'वामोन। नोंनो बिमानि गोरबोआव प्राणखौनो आङो होथ'नाय जायाखैमोन, अब्लाबोनो आङो नोंखौ दिथा होदों आरो नोंखौ जातिफोरनि लागै नाबि सायख'दों। बेनिखायनो बुंनो नागिरदों, जाय बिमाया बुंदोंमोन 1.5 मास गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामोब्ला पाप जायोना, बे आयदाखौ लानानै आङो बुंनो नागिरदों, फोरबोआ जेरेमियाखौ प्राण होनायनि सिगांनो दिथा होदोंमोनब्ला, प्राण होनायनि सिगांनो, सानि जानायनि सिगांनो जातिफोरनि लागै नाबि सायख'दोंमोनब्ला, अब्ला बुंनो नागिरदों 1.5 मासानो जाया मानो, बेनि बांसिनानो जाया मानो, गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामोब्ला पाप जायो। इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। बेनिखायनो बे आयदायाव आङो बुंनो नागिरदों, 1.5 मासानो जाया मानो, बेनि बांसिनानो जाया मानो, गोरबोआव थानाय गथ'खौ नस्थ' खालामोब्ला इसोरनि नोजोराव पाप जायो।